स्टेट डिस्पेन्सारियाव नुजाफैनो हानाय मानगोनां सारमोन रिपर्टारफोर आरो सारियाव आंजों जिरायफानाय जोंनि स्टेट डिस्पेन्सारि कमिटिनि मेनेजमेन्ट कमिटिनि बोसोनगिरि आरो एक्स सेक्रेटारि आरो लोगोसे जोंनि स्टेट डिस्पेन्सारिनिनो बोसोनगिरि आरो नैबे जोंनि स्टेट डिस्पेन्सारिनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट दा जोङो मोनसे सारमोनखौ हांख्रायहरनानै आरो बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय जोंनि स्टेट डिस्पेन्सारि कमिटिनिफ्राय गाहाम आरो अननाय सिबिनाय जासिग्रोनानै दिनैनि जे मोनसे हाबाफारिखौ जोङो आवगायलांनो सानबाय। दा बे आवगायलांनो साननायावनो जे जों दाखालि सुनिबाराव 2 अक्ट'आव जे जोंनि बे सुकुनजरायाव दावबायफैनाय जोंनि मानगोनां रिपर्टार बिथांमोनहा जे जोंनि स्टेट डिस्पेन्सारि एरियाखौ नायफैनायनि गेजेरजों जोंनि माखासे स्टेट डिस्पेन्सारिनि अभाब अभिजग आरो माखासे स्ट्राक्चारफोरखौ नायफैनायाव जे जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि नैबे स्टेट डिस्पेन्सारि डक्टर क्वार्टार जे कन्ट्रेक्ट जानाय बे कन्ट्रेक्ट जायैखौ बिथांमोना नुलांनायनि गेजेरजों जोंनाव सोंथि सोंनायाव जोङो बेखौ बुंफोरहरदोंमोन आरो जों मिडिया प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायहरदों। दा बे प्रेस मिटजों फोरमायहरनाय बायदियै जे आं सासे स्टेट डिस्पेन्सारि सुकुनजरा स्टेट डिस्पेन्सारिनि प्रेसिडेन्ट जानानै जे बिथांमोन सोंनाय बायदियै जे आं फोरमायदोंमोन जे जोंनि बे कन्ट्रेक्ट जानाय डक्टर क्वार्टार कन्ट्रेक्ट जानाया माने क्वार्टार कन्स्ट्राक्सन जानाया माने 1 बोसोरानो बारलांबाय आं बेखौ फोरमायदों आरो लोगोसेयै बे फोरमायनायनि गेजेरजोङै माने सोर मावामोन बेखौ बुंनायाव जे आङो मानगोनां जों बे बनरगाव मण्डलनिनो प्रेसिडेन्ट होननानै आं मिथियाखैमोन खिन्थु बेबादि रोखोमै आं बुङाखै आरो प्रेसिडेन्टथार बियो बिजेपिनि लिडारथार होननानै आं बुङाखै। नाथाय जोंहा मानगोनां सायख'जाथाव बिथाङा जे आंखौ दिनै बे जायगानि बा बे मेनेजमेन्ट कमिटिनिनो स्टेट डिस्पेन्सारि मेनेजमेन्ट कमिटिनिनो जे आफादनि प्रेसिडेन्टनि बुङै माबायै हखायै बुङोमोनबा आङो गोजोननाय मोनगौमोन। नाथाय आं पार्सनेलि सारनिसिम मोनसे रिकुवेस्ट अननानै जे सारा आंखौ पार्सनेलि आं एटाक खालामनाय बायदि आं मोनदों जे बे एटाक खालामनायाव बिथाङा जेबायदियै आंखौ हुइथ गावनि कन्ट्रेक्टरनि लाइसेन्स बा एबा प्रुफनि गेजेरजों गाव रिप्लाइ बिनायखौ आं होनो हाया। होनो हायैनि ओंथियानो जाहैबाय समाव जे थिकादार बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय जे बिथाङा नुजायाखैमोन आरो कन्ट्रेक्ट जाय माने बाव फैबाय थादों जों कमिटिजों रायज्लायबाय थादों बे समाव माखासे बिथांनि वार्कारफोर ना मा बिथांमोनाल' नुजाफैबाय थादोंमोन। बेबादि मावनो बिनायनि समावबो जोङो मोजाङैनो डिसकासन खालामनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो नैबे जायगाखौनो जे जायगाखौ जोङो मावहोदोंमोन बा जायगाखौ दिन्थिदोंमोन मावदोंमोन बेहायनो जोङो मावनो थाखाय बिथांमोनखौ मावनो होदोंमोन। दा मावै मावनायनि गेजेरजों बिथांमोनहा खालि मोनसेल' प्रब्लेम जादोंमोन माने सौकात आं बेखौ दाखालिबो फोरमायहरदों माने सौकात माने खोरखि आरो दरजानि सौकात होनायाव जे साल दंफां गोरलै साल दंफांखौ होनायाव जोंनि कमिटिनि गासिबो नोजोर होनायनि गेजेरजों बुंलायनायनि गेजेरजों जों बेखौ कन्ट्रेक्टरजों सावरायदिनि होननायाव सानसे जिरायनायनि उनावहाय अखानायैनो जों सावरायलायनाय जादों। दा सावरायनायनि बे ओंथियावसो बे हाबाफारियावसो जे मानगोनां सारा जे आंखौ दि पार्सनेलि बुंनाय बायदि आं मोनदों माने आङो सारा बे एरियानि जोंनि नायल' जाल' गंसेल' स्टेट डिस्पेन्सारि माने बेहायनो जोंनि बे एरियानि गासिबो हारियानो बा गासिबो जाथियानो बा जोंनि मानसिफोरानो बे जायगायाव जोंनाव फैबाय थायो डाक्टार नायजाफैयो आरो बयजोंनो जोङो आरायग' मोनो। दा बे बिथिंनि गेजेरजोंसो आंबो जोंनो बे डाक्टार क्वार्टारखौ नांथारगौ हिसाबै आं बेखौ एसे फोरमायहरनाय जाहरदों। दा बेखौ फोरमायनायाव आंहा मोनसे नैबेल' फैदों
जे बिथाङा कन्ट्रेक्ट नंगौना नङा बेखौ आननन, बेखौ आंबो सिखार जायो। दा खिन्थु माखासे फैबाय थादोंमोन, बिसोरबो कन्ट्रेक्ट, सोर आसोलथार कन्ट्रेक्टर, सोरनि लाइसेन्स, बेखौ बिथांमोनाबो फोरमाया। दा फोरमायैनि गेजेरजों बेनो मोनसे डिसमिस जालायनाय, माने गोरोबलायै, दंफांनिखौ लानानै गोरोबलायैयाव सानसे समाव नोंथाङानो, जोंहा मानगोनां सायख'जाथाव बिथाङानो जोंनि कमिटिनि गेजेराव बाव जोंजों नुजाफैनानै गावनो आं बे कन्ट्रेक्टनि कन्ट्रेक्टर बेखौ गावनो फोरमायदों। आरो गासिबो हाब भाब रायलायनाया गासिबो गावनो रायलायनानै माखासे कन्ट्रेक्टरफ्राबो गावनि बुंनायखौनो मानिदों। जोंनि रायजो राजा, जोंनि कमिटिनि मानसियाबो मानिदों आरो होफैनो होननानै रिप्लेसमेन्ट मिसुएट साल दंफां होफैनो होननानै गावनो सिखार जालांदों। दा बिनि थाखायनो आं बिथांखौथ' मिथिबाय, बिनिफ्रायनो बिथांनि नामा सायख'जाथाव आरो जोंनि माखासे मिथिलायनाय दं, गावजों सिनायलायनाय। आंनि भाइस प्रेसिडेन्टआनो सिनायो, बिदा लेंलायलायो, बेहायसो सुलेन नामखौबो मिथिदों आरो। दा आंहा मोनसे सारनावल' रिकुवेस्टिङै पार्सनेलि आंनि लाबालाबनि थाखाय आं सारखौ फोरमायाखै आरो डाइरेक्टलि आं बेबायदि सार्च खालामाखै। दा अननानै सारा जे बाथ्राखौ बुंदों बेहाय आङो खर' गंग्लायै बा एसे आंनि सायाव बाराद्राय माने एक्सन बा आंखौ जे बुंदों बिनिफ्राय एसे दोरदनानै बाथ्रा बुंजानायखौ आं लुगैदों सारखौ। दा जिखि जादोआ माने बिथांनि बे बुंनायनिफ्रायसो जों सियर मिथिबायदि बिनि कन्ट्रेक्टरा रावबो नङा, माने सायख'जाथाव बिथाङानो। दा बिनिखायनो दाखालिनि जे जोंहा जोंनि मोनसे जों फोरमायहरनांनाय जे रिपर्टारफोरनो जों फोरमायहरदों, बेहायनो आं बिथांनि नामखौ बुंनांदों। आरो बेखौ बबे पार्टियाव दं गैया आं बेखौबो मिथियामोन। बिनि पार्टिखौ मिथिनाया जाहैबाय सारा गावनो गांगां जोंनि सुखनजरा बिसिडिसि जे बे अपेनिं बेखेवनाय, अफिस बेखेवनायाव बिथाङा गावनो नुजाफैदों। बे नुजानायनि गेजेरजों गावनो जोंनि बे बनरगाव 9 नं समस्ति माने बिजेपि मण्डलनि प्रेसिडेन्ट होननानै सिनायथि लादों आरो गावनो जोंनि गेजेराव, रायजो राजानि गेजेराव गेबेङै प्रेसिडेन्ट होननानै बुंनानै स्पिच लालांनायावसो आं रियेलि मिथिसिनथारदों आरो पार्टिनि होननानै। दा बे पार्टिखौ आंहा दिनै बिजेपिनि थार होननानै आंहा बुंनांगौ गैया। बिथाङा बिजेपियावनो थायो, आं बेखौबो गले गले बुंनो लुगैया। आं खालि जास्ट फोरमायहरनायावल' बे मोनसे ओंथि गोनांसिन, जों गावजों रायलायनायाव बेखौ मिथिनाय आरो बे मिटिङाव मिथिनाय आरो लोगोसे गावखौनो जों रायलायदों। बिथाङा जोंनोनो जोंनि रायजो राजानि सिगाङावनो, जोंनि चेयारमेननि सिगाङावबो बिथाङानो बुंलांदों आरो जोंजों सासे लोगो दंबावोमोन, बिथाङानो गावनो होनदों सार अननानै जोंनि बे हस्पिटालखौ एसे क्वार्टारखौ मावफैफिनदो, दा मानो मावनाय जायाखै बेबायदि जों सोंदोंबो। आरो बे सोंनायाव सारा गावनो बिराद मोजाङै रिप्लाइ होदों, ए बेखौथ' नंगौथ', बेखौ मावनाय जागोन दे, आं दं, आं बुंनोसै, आं बुंबानो जाजोबगोन। बेबादि होननायखाय आं बिराद गोजोनदों। जों कमिटिनोबो आं खिन्थादोंमोन। दा खिन्थु दासिमबो मावाखै। नै मैयानि दाखालिनि 2 तारिखआव बे मोनसे जोंनाव मिडिया फैनायावसो जे जोंहा मिडिया बिथांमोननि सिगाङाव, सारमोननि सिगाङाव आं फोरमायहरदों। खिन्थु आं दाबो बिथांखौ आंहा पार्सनेलि सोरबा पार्टिजों, सोरनिबा पार्टिनि इंगित दं, आं बेहाय गैया। आंहा कमिटिनि जे मावनांगौ, कमिटिनि जे रेसपन्सिबिलिटि, आं बे बिथिङैसो सारखौ बुंहरदों। दा अननानै सारा आंनि जे उइथ गावनि कन्ट्रेक्टर बा गावनि माखासे प्रुफ नांगौ होननायाव आंहा जेबो प्रुफ होनांगौनि राइट्स गैया। आंहा थोंजोङै नोंथाङा जे सिखार जादों, अननानै बे सिखार बायदियै जे जोंनि कमिटिनि बे जों लुगैनाय डक्टर क्वार्टार आरो डक्टरा बेबायदि क्वार्टार थायोबा साफ्रोमबोनि नार्सफोरनि, सोरबा सुकिदारनि, सोरबा कम्पाउन्डारनि जुदि बेबायदि न' थायोबा जों एभेलेबेल 24 आवार्सखौ जोङो डिउटि होनो हायो रटेसननि गेजेरजों। बेबायदिबो साराबो बुंदों। दा सारखौ आं रिकुवेस्टल' खालामदों, जिखि आफादाव थाया, जिखि पार्टियाव थाया, जिखि पार्टिया जिखि बुंलाया, आंहा बेहाय फाजानांगौ दरखार गैया। आं पार्टि फिलिंजों आं बुंनो लुगैयाखै। अननानै जे जोङो बुंदोंमोन बेखौ राजुहुवानि गेजेरजोंनो सारा अननानै जे बयबो गोरोबलायनायनि गेजेरजों
नोंथाङाबो मावोबा जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव जागोन आरो रायजो राजाया नोंथांखौ मोजां सासे होननानै सिनायनानै लानो हागोन। दा बे बिथिङैनो आं नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जे अननानै जे दाबो मावफैफिनोबा आंहा गोजोननाय दं, कमिटिया गोजोननाय दं। दा बेखिनिखौ आं बुंबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों